ओइ आं रेकर्डिं खालामबोबाय थानाय बेटारिया जोबना होदोंलै गाइस बेखायनो नै दा काजलगावआव सोलायदोंमोन आङो दा जाफिनबाय आरो अके गाइस बारा लास्टिं होआलै ग'प्र'नि बेटारिया दसेनो जोबनाय मोनथारो आङो बै मोनसेयाथ' जाखालानोसै आरो नैबे मोनसेयाबो प्रब्लेम होबावबायसो बै सिगां नैबे केमेराजों आं बायफानाय आरो आंथ' दाखालि गंनै अर्डार होखादोंमोन नालाय बियो थिगैनो दङ आं बारासो इउज खालामनाय जायाना गाइस दा नैबे गोदानखौ इउज खालामबाय आरो स' नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय हेल'जेन लाइटनि माबा गायजोब्बाय नै गाइस खुन्थिया गायजोब्बाय लाइट जाजोबसिगोन बाहाय स्रांनो ओरै जोंनि साइडआवसो दासिमबो जायाखैलै माबानिफ्राय जायाखै खोमालै बियो ओइ सिडलिनिफ्रायनो जायाखै गायाखै माने उनफ्राव गायगोन ना मागोन जिखुनु गायनांगौ आरो मा फारसे जाबा फारसे जाया फारसे जाबा फारसे जाया बेबायदिथ' जायाना गाइस समान जानांगोन गासैयावबो जालांजोबनांगोन आरो बे बुस्थुआ होमबासो जागोन ना बिराद खोमसि जायोलै मोनायाव बाइजार बोख्लायबाथाय नुनो नागिरा भिजिबोला माने मोजां फैया आरो बेफोरबायदि लाइट थाबासो नुजोबो नालाय स्रांनो आंना गस्लाया दावखोगासिनोलै बेखौ जदोबलाय बेखौ जजाब दासान्दि राइडआवबो ओंखारथ'नो हायाखैलै गाइस माखासे प्रब्लेमनि थाखाय एसे ओरैनो प्रब्लेम जायोना गाइस बेखायनो दासान्दि जेरावबो थांनो हाथ'वाखै आरोना लासैनो फैगोन लोगोफोर स' नोंथांमोना दसे नेनानै थाथ'बानो जाबाय आरोना राइडनि भिडिअ नायनो थाखाय आं लासैनो गासैखौबो मेनटेन खालामजोबगोन स' खनसेनोथ' जाखाया नालाय बोरैथ' खनसेनो जानो एसे साननांगोन प्लानिं खालामनांगोन अबाय थांगोन बोरै ने ओरैनोथ' थांलाबाय थायोमोन सिगां दाबो थांबा हायो बाट दाना जानला मोनला थांनो बाबायलै भाइले मा ट्राफिक बेंटल गेट जिखुनु जाया लोगोफोर लासैनो थांगोन आरोना जोङो सिक्किम थांनो रायलायदोंमोन रायलायनाया बे मानावनो थांगौमोन आरो दा नैबे 10 तारिखनि सिगां नङाबा उनावहाय बोरै जायो जिखुनु जों खनसे रायलायफिनसै आरोना लोगोफोरजों थ' दाखालिथ' थांनो रायलायदोंमोन नालाय गोदान कन्टेन्ट लाबोनो हायाबा माने भिडिअखौनो बानायनो मोजां मोनालै गाइस मा कन्टेन्ट लाबोनो बे बङाइगाव क'क्राझार सापागुरि चिराङावलाय बेसेबां ब्लग बानायबाय थानो ना लोगोफोर बेखायनो बाराद्राय ब्लगखौनो बानायनाय जाया बेलेग जायगायाव थांथारनो मोनागौ माने बानायनो गोसो जाखायालै बुस्थुआ एखमबा बानायबो फैयो बिराद बेले जायो गाइस स' नोंथांमोना जेबो साननो नांला आरो जायखिजाया जाया बानायगोन लासैनो बानायलांबाय थागोन स' नोंथांमोनाबो गोदान ब्लग नुलांबाय थागोन आंनि फुंखा ब्लग चेनेलाव स' नोंथांमोना सिगांनि बायदि सापर्ट होबाय थाबानो जाबाय आरोना अके फामाबो राद्रायनानै दङलै गाइस उननाबो सिगांनाबो माबासो दङ दा 40+ दङ खोमा जै बेबायदि मा बुंगोन बेखौ स्पिड ब्रेकार मोनबाथाय आलदा माने मोजांखौनो बाउन्स जाया बै सासपेनसनफ्रा बिराद गोरा बाख'दावो फामा राद्रायबायना गाइस बेनि थाखायनो प्लेन बाल' बरिया लिन खारनो मोनखायोलै गाइस मिथिबायना माखासे मानसिफ्रा कमेन्ट खालामनानै सोंहरदों आरोना नैबे डमिनार रेड टेल टाइडिखौ बोरै लागायो होननानै माने आं भिडिअ बानायखादोंमोन स' नोंथांमोना जाय नायनो गोसो आरो आंनि चेनेलाव हाबदो
नायदो आरोना आं टेलथाइडि लागायनाय एक्सट्रा भिडिअ बानायखादों इउटुबावनो दंखायो स' नोंथांमोना नायबानो जाबाय आंनि चेनेलाव हाबनानै आरामसे नुगोन आरो बोरै बोरै खालामो मारै मारै हास'नांगौ नायबानो जागोन नायबानो मिथिगोन आरो जियानो जादोंला दिनैनि ब्लगा पारफेक्टबो जाया जानो हागौ दे लोगोफोर माने आं 20 दिन गाहाम द्रप थाबायमोन ना बोरैबा मा रायलायगोन मा मागोन मा बुंगोन थाबथा थुबथा जागासिनो आरोना बेखायनो एसे निमाहा होलायबानो जाबाय लोगोफोर एसे नङा बिसिबां हागौ इसिबांनो निमाहा होबानो जाबाय आरोना आंनि मिस्टेकखौ बयबो बुजियो आंबो थाल मोनदों आंनि ब्लग बानायनाय सिस्टेमाव माने थाबथा थुबथायाथ' जाखादों जानायालाय एसे लाजिबावदोंबो आङो लोगोफोर 20 दिन गाहाम ब्लग बानायोलै ओरैनो दोनसोबाय थानाय केमेरायाबो दिनैसो बोखांखादों नङाबाथ' गोदोसोनानैसो थाबायमोन लेथ्रा जोबसैमोन दा क्वालिटिया माबायदि फैदों दा साहा बागानाव दसे थांसै लोगोफोर रिल्स टिल्स बानायहैनो एसे फट' सट' लाहैनोसै फट' सट' रिल्स टिल्स होयैयाबो बहुद गोबाव जाबायलै दिनै बानायनायनि माबायदि जायो स' नोंथांमोना इन्सटाग्रामाव नुगोन आरो नोंथांमोना नायबानो जाबाय आं डिसक्रिपसनाव लिंक होखायो स' नोंथांमोना लिंकआव थुदो हाबफैदो फल' खालामनानै गारबोबानो जाबाय आरो अके आंथ' बाराद्राय एक्टिभबो थाया नालाय बेखौनो जाखिनि नों साफा सानै नुदोंबाबो आरो हाबनानै फल' खालामनानै गारबो लोगोफोर नों आं सासे सानै सापर्ट होलायबासो जौगालांगोन ना नङा होनबा आंबो फल' बेक खालामफिनखायो लोगोफोर आंबो जाय फल' खालामो आंबो फल' बेक खालामफिनो आरो आंनिया इन्सटाग्रामाव फुंखा ब्लग नेमा स' नोंथांमोना सार्च खालामबाबो मोनगोन इन्सटाग्रामाव डाइरेक्टलि हा जायो है माजाखौनो लादो दां मा जायो दे एकटा मा जादों एकटा बटल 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 किमान এটা 45 होमबालाय 10 टाका हरनांगौ ना थाइबासो थाइबानि चक्लेट लादो माइकआ एखमबा एखमबा दखा होयोलै बाल बिराद खेस्रा मेरला जाबाय आंथ' माइक गोदानखौ इउज खालामदोंमोन नालाय नैबे दा आं इउज खालामनायखौ साला खेस्रा बै मा बुंगोन बेखौ नैबे माइकनि नैबे जेक ना मा होनगोन बेखौ जायखिया बै माबाया आरो दा सोग्राया गाइस बियो गवाबो ओमफ्राय आं रायलायबाय थागोन रेकर्डिंआनो जाया ओरै ए बेजोंबो थांजायो ना बेजोंबो ओरै बङाइगाव हाबफैबाय आं फैनाया फैखांबाय बिथिं खनसे बिराद गोबाव जाबायलै 9 बोसोर 8 बोसोरसो जासिगोनदां खनसेल' फैफेरखादां गाइस बिथिंजाय फैनायानो जाया स' दिनै फैबाय आरो गाइस स' नोंथांमोनाबो आंनि ब्लगनि गेजेरजों नायबानो जाबाय आरामसे नोंथांमोननोबो देखायगोन आङो ओरैनोथ' फैबाय थाखायो खोमा ना नों जायगानियाथ' जोंनि बङाइगाव चिरां क'क्राझार साइडनियाथ' फैबाय थाखायोआनोखा बांसिनानो जेनेबा सोरबाफोर आंनि भिडिअखौ आदै मादै आबै आबौमोन जानायफोर दंबा नोंथांमोना आंनि ब्लगनि गेजेरजों नायबानो जाबाय आरो अके दा थांगोरबाय थानि बिराद स्पिड ब्रेकार दंलै नायनानै सालायनांगौ बेबायदि सायायावथ' नों सिनायनोनो नागिरखाया जेबो माबा गैयाना बाहाय डाइरेक्सन देखायनाय मानाय जेबो माबा गैया आरो सेर गावनायानो गैयाना एसे रिक्स जायो गाइस बारा स्पिड सालायजाया बेफोरबायदि लामायाव मोसौ बोरमायाथ' थाखायोआनोसै दाउफ्राथ' मेन्डेटरिखा बियो बेखायनो गावबागाव सेफटि गावबागाव साबधानै सालायबानो जाबाय आरो अके राइटजों लेफ्टजोंलाय मा थाङो जायगायाथ' मोजाङानो एसेग्राब माने गाज्रिबो नङा बेरायनो लोगोफोर
नै गाइस साफ्राकाटानि साहा बागाना बेनो गुवार नै ना रिल्स बानायबा मोजां नुगोनथ' आरो दा नै ओरै सान्दुं बरिया जाबायना बेसेबां गोजान थांनो माथो सायायानो गैया मोजाङानो बै बिफाङाव थांसै र' बेजों थांजागोन बे ए लामा दं बैजों थांसै ना औ जानला मोनला खालामलाङोना बिहिरबाथाय औ हिन्जाव लाबाथ' साबद्रायसिनबावबायसो हाबसोदो उन्दुदो रावबो नुला लोंगोन दा लोङाबा बियारसो सानलायगोनलै बेखौ नुबा दा मानसिफ्रा लोगोफ्रा नै माजासे दैमासो जाबाय उसको पी के वापस आएगा ना बरिया माबायदि जायगाखौथ' बुंनांला मोजाङानो थान्दाल' मोनफैखायो नों गरम मोनदों थान्दा बार गैयाबाबो थान्दा आरो दा बारा बार बाराखैना लोगोफोर जोङो दा रिल्स खेबखांबाय आरो रिल्सखौबो लाखांबाय फट' सट' मोननैसो लाबाय जोङो नै फंबायजों आंजों ओरैनालाय दिनैसो फैफेरदों नामा नोंबो ना फैखाबाय ना सेकेन्ड टाइम आंबो सेकेन्ड टाइम जाबाय 8 बोसोरसो जाबाय आंबो सिगां फैनायल' दा फट' लाबाय जोङो मोननैसो बिदिनो रिल्स बानायलाबायबाय ओरैनो टाइम पास आरोना गाइस थ' दा नै टाइमाबो माबा जाखाबाय आरोना 11:30 जाबाय दा जोङो थांफिननोसै ना थ' होमबा दिनैनि ब्लगखौ बारा गोलाव खालामला गाइस बेयावनो दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअ'आव थाबैनो लोगो मोनगोन बाय बाय गाइस बाय बाय लाभ इउ अल जै बर' हारिनि जै बाय बाय